ओइ सना, आंखौ बावनोबा मानोथो मोजां मोनामोन नों? आं नोंखौ बावनो हाया सना, फैफिनदोना नों प्लिज। आं नोंनि अनगा थानो हानाय नङा। अन्नानै आंनि जिउनि जाफिनदोना नों। नोंनि महरखौ बावनो हाया आं। नों मानो आंखौ थगायखो? अन्नानै आंनि जाफिनदोना। आं नोंखौ बावनो हाया। गोसोआ आंना नोंनियावसो। आंनि गोसोआव दुखु होना मा मोनखो नों? आं नोंनि मा दाय मावखो? आंखौ नेवसिनो गोनां जाना बुंना नों। आंथ' नों जेखौ बुङो बेखौनो मानियोमोन, आरो नों जेखौ बादा होयो बेखौनो लायोमोन सना।